गुड मर्निं लोगोफोर, दिनै जों फुंनि समायाव मोनसे ओरैबायदि मोजां जायगायाव थांनो नागिरदों। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदो, जों बहा थांगोन आरो बे जायगाया माबायदि, गासैखौबो आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना देखायगोन। स' बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय जाबाय। गासैबो गाखोबाय, रेडि जाबाय लोगोफोरनि। दसेनि उनावनो जोङो बे विंगारखौ हगारसिगोन आरो जोङो थांसिगोन। लोगोफोर, जोङो बे समाव माने जों थांजेननोसै आरोना। जोङो नायनि खै घन्टानि उनाव जों मोनहैयो। दा जोङो थांनानै जायगाया माबायदि, बेसेबांसिम क्लिन, माबायदि दं, मा गैया, सबखौबो लाखि लाखि आंनि भिडिअजों नोंथांमोननो 110% आं देखायगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय। प्यारी समझ गई। खेबो मैना आङो सिगाङाव थानानैहाय गया से आमि होनदों, आरामसे होनदों, गारि टु गारि होनदों, going on the go the go होनदों। मालाय ओरैबायदि मोजां, ओरैबायदि स्पिड होखादों ड्राइभाराबो, 110 गियार बारना होदों आरोखि ना, गोजौ गाहाय स्लिम लाखायो। जोङो काजलगाव मोनबाय। काजलगावनिफ्राय जोङो आरो थांबावनि आरोना। आसामाव बयनिख्रुइ क्लिन साबसिन जायगा, बे नामखौ आं खोन्थाथ'नाय नङा। जोंबो थांगासिनो दं आरोना। फैयै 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 मोनफैबाय आदा एसे आयदा माने आगिया मोनासै, आगिया मोना जाबाय एसे। सेंग्राफ्रा ओरैनो जों रेस्ट लादों नै। ग्रेस, नों बोरैबा मोनगोन दा नैबे खर'आ ओरै जायोनो। आधा लामा दंबाव, आधा लामा मोनबाय। आधा लामानि उनावनो जोङो मोनसिगोन मोनसे ओरैबायदि मोजां जायगाखौ, जाय जायगाखौ जोङो फैदों ओरैबायदि समायना। नोंथांमोना आबसुस जानो हागौ, खिन्थु जों थांगासिनो दं। नैबे आंनि सकफ्रि निजोमै सिगां फैदों। जलाले जलाले होननो मानो मोनफै आरो जलाले होननो मानो मोनफै आरो मोनफैनानै एसे गिदिंनोसै, बेरायनोसै आरोना। मै मा मोनो मा मोना, गासैखौबो जोङो माबायदि मा दङ, गासैखौबो नोंथांमोननो देखायदों। खुलुमबाय लोगोफोर, जाय जायगाखौ आङो नोंथांमोननो देखायनो बा आङो फाइनालि दायो, आङो फाइनालि मोनफैबाय। बियो जाहैबाय रांसाफारा, राङाफारा, मामोनलाय, रांसाफारा। ओरैबायदि क्लिन, माने मोजां साफा जायगा आरोना। आङो बे गासैखौबो नोंथांमोननोहाय देखायगोन, बबेयाव मा दङ मा गैया, गासैखौबो आं थांनानै नोंथांमोननो देखायनो आङो राजिसै। स' नोंथांमोना बिदिब्ला इन्टारेस्ट दंब्ला आंनि भिडिअखौ नायलांजोबदो ना मा होनो? जोंनि गामिफ्राव माने बेफोरबायदि जायगाफोरखौ इसेबां माने क्लिन मोजां दोना आरोना। दा बाहाय बिलाइ मोनसेबो गैयै, माने लेथ्रा फेथ्रा गैयै, ओरैबायदि मोजां। बेखौ नुनानैनो माने बेयावहाय जोङो ओरैबायदि सोलोंनो हायोदि गामि एरियाखौ जुदि क्लिन साफा दोनोब्ला माबायदि नुयो आरो माबायदि मोनो। बेखि फाय एखायनो सब फाय हटेल আছে নাই, होटेल নাই, भात फाय, भात নাই, अर्डार दिले फाय। আচ্ছা, পার্কিং এরিয়া মানে ইয়াত এন্ট্রি করে ন গাড়ি রাখে। একটা বাসও কিবা লয় ভাইটি। গাড়ী। অ, গাড়ি আৰু এইটো উইংগাৰ 30 টকা হ'ব। 30 টকা উইংগাৰত, আৰু বাইক চাইক? বাইকটো 10। 10 টকা, আচ্ছা আচ্ছা, ঠিক আছে। 500। বাস बास बर' बर'थ' 100, दङ दङ 100। आচ্ছা आচ্ছা, लामाखौ ओरैबायदि मोजां साफा खालामदों। जों थांनानै नायनि माबायदि सिङावहाय माबायदि सोर फोसाबाय, फोसाबाना जोबोद मोजां फोसाबदों। नैबो जिरायनो हागोन, जिरायग्रा खालामना होदों। आरो नै नैबो मम' दं, नै मम' दाउ माबानि बेदरनि सुप, चिकेन सुप, बेखौ लोंनायसै, जानायसै। प्लेनाव 20 न, एक प्लेनाव 20, 20 थाखा प्लेन लोंनोसै। बिनिफ्राय सि फानो नै, मोजां मोजां सि, 120, 160 बे रोखोमनिबोला। जिरायथ'नो थाखायहाय बेबायदि मोजां जायगा खालामनानै होनाय जादों, औवानि जोब आरो थारमाने औवानिखा नालाय जायगायानो औवाजों फुरिफुरनखाय औवानि जि मोजां खालामना होनाय जादों। आচ্ছা, ओमफ्राय जिरायनो थाखाय मोजां जायगा खालामना होनाय जादों। जिरायबाय, जिरायफेराखै? जिरायबाय। जिरायबाय। ए, साबिन मम' जाबाय? जाथ'वाखै, दा जागोन। फट' सेल्फि लाबाय? मोनफा मोननै लाजोबबाय। स्टेटास दोनबाय? दोनाखै। गाखोग्रा दं नै, आं गाखोनि। रांसाफारायाव फैनानै खेवहा गाखोबाय आरो बायनो दै बाहायनो गोग्लैफिनो आरोना, जोबोद मोजां। I लाभ होनदों, माने औवा बारिखौ I लाभ होनदों आरोना, जोबोद मोजां। औवा बारिखौनो ओरैबायदि स्टाइल खालामदों, फेसन खालामदों नै। गोबां मानसिफ्रा माने बेयाव लैहोर लैहोर फैदों। डेक'रेसन गासै बुस्थुफ्रा औवानि जोब आरो औवाजों बानायजोबजानाय आरो ना, औवानिनो। दा जोङो बेयाव गोबां फट' लाबाय, सेल्फि लाबाय। बेनिफ्राय बे औवा बागाननिफ्राय जोङो थांनोसै। मोनसे रंजाथाव बाथ्रा, बे राजानि सियार, गोदोहाय बेवहाय जिरायो आरोखि ना, बेयाव थायोबा राजा बायदि नुलायसै आरोखि। हाबनोसै आरोखि ना, एन्ट्रि फिस 10 थाखा लायो। 10 थाखा लानानै बेवहाय मा मा दङ बेखौ नायनो मोनगोन आरो ना, गेलेग्रा मा मा दं खोमा ना। बेयाव माखासे गेलेग्रा आरो बिदि गारि नै बेबायदि डेक'रेसन खालामदों आरो ना। माने सासे बेक्तिनि बे न', ओमफ्राय बे न'आव बेबायदि डेक'रेसन खालामबाय। दा बेयाव हाबोबा सासेयाव 10 थाखा खुरै लानानैहाय सोनाय जायो आरोखि ना। बे गारि पार्किं, बेयाव गारि पार्किं खालामनाय जायो। हालो बेवाय थाबायनो। माने बेलेग बेलेग जायगानिफ्राय फैदों आरो दुधनायनिफ्राय फैदों, ओरै माबानिफ्राय फैदों, माने बेलेग बेलेग मानसिफ्रा गुबुन गुबुननिफ्राय फैदों, माने जायगाखौ नायफैदों आरोखि ना, एक्सप्लर खालामफैदों। दा जोङो एसे ओंखाम उखैबाय आरो ना, एसे भात खाबो ओंखाम जानोसै आरो। समायना रमायना बे जायगाया ओरैनो थायाखै आरो ना, मोसानोसो गोसो जाबावदों आरोखि ना, मोसालायबावनोसैसो आरोखि बरिया। बे समाव जोङो जानाय लोंनायनि लाहार फाहार जागासिनो दं। नै जानायसै। उस ग्लरिनि ओरैबावनो लायजोबाव। दायो जाखांबाय लोंखांबाय, जाखांनायनि उनाव एसे बेरायबावनोसै आरो ना, मा मा जायगा दङ, मा मा बेसिबां बबे जायगाजों माबादि दंबावो आद्रा। आरो डास्टबिना नै बेखौ नाय, मा सानदों नोंसोरलाय? बेखौ नायोब्ला डास्टबिनसो आरो ना। नै गिर्जा बेप्टिस्ट चार्च माथो। लोगोफोर, बाबु खोरोमदाव, माबायदि मोनदों? मोजां मोनदों गोसोखौ, नुफेरै जायगाखौहाय नुफैनायनि थाखायहाय। अबसे मोजां मोनदों। दायो आरो जों थांबावनो मोनसे बेलेग जायगायावहाय, मा मा दङ बाहाय आं नायनि आरो नोंथांमोननो देखायनि। गुबुन मोनसे पार्कआव फैदों जाहैबाय, बे जाबाय रांसाफारा थांद पार्क। दा नैबाव 10 थाखा नै रेस्टुरेन्ट सासेयावहाय, बेयाव हाबनानै सिङाव नायनानै आं देखायगासिनो दं आरो ना। सिङाव थांनि लामाया बेनो स्टार्ट, बेनोबो थांनो गोसो हु हु नै बेनो आरो ना। कितना बताए कोई ऐसे तुझे अभार ब्रिज। दिल ना लगाए कोई। बे माने बेयाव फैनानैहाय आङो नैखौ देखायजोबनोसै। नै बेयाव माबायदि माबायदि डिजाइन डेक'रेसन खालामना दोनदों। बेयाव फैनानै बेयाव फटक लानो थाखाय मोजां सुबिदा खालामना होनाय जादों। फटक लानो नै लाब लाबनि सिङावनो जिरायनानै फट' लादो गोसोबायदि। बिनिफ्राय नै मामाथाय जाय जाय हक आरो ना, माखासे बानायना दोननाय बेफोरबायदि आरो बिबार खालामनानै लादों आरो ना, जायनि जाहोनाव नै गथ'फ्रा फट' लानो सेल्फि लानो होंगो दोंगो जादों आरो ना, बेबायदि स्टाइल खालामना होनाय जादों। ओमफ्रायो नैबे आयना मिरर नो, आयना सिङाव नोंसोर नुबाय हनै बिसोरखौहाय आयना सिङाव हाबदों आरो बिसोर। बायनायलै। बेयाव मोनसे गोदान बेयाव हाबबावनो आरो ना, बेयाव थांनोसै जों। नै बेवहाय एन्ट्रि खालामनांगौ, नै दा बेयाव हाबहैनोसै आरो ना। सिङावहाय माबायदि दं मा गैया गाखोनायसै, सिङाव हाबहैनोसै। ऐसे तुझसे दिल ना लगाए कोई। रब्बा ने तुझको दायो आं नैबाव फैदों आरोना, नै बे बेलेग। लोगोफोर, दायो बेलासि जाबाय, दा मा खालामबावनो? जोंबो एसे गोजाननिफ्राय फैनाय हिसाबै जों थांफिनसिगोन। गासै जायगाखौ देखायबाय, दा जायगाया बेनो आरोना, माने मोजांखौनो होननांसिगोन, माने लेथ्रा लेथ्रि जेबो गैया। बेनिफ्राय मोनसे मोजांसिना बेनो, आथिखालाव गुबुन गुबुन पिकनिक स्पटफ्राव बिदिनो बथल गोब्बाय मा गोब्बाय आरो जौ लोंनाय मानाय बेफोरबायदि बिरि सिगारेट सोबनाय बायदि नुयो आरो जुदि बेफोर गोग्लैलाबायना थानाय मानाय बिदि नुयो आरो मोसालाबायनाय नुयो। नाथाय बेयावहाय बेबायदि नङा, बिरि सिगारेट सोबनाय जौ लोंनाय बेफोरबायदिया एलाउड गैया। बेखायनो मोजां आरोना, बे जायगाफोरखौ जि क्लिन मोजां लाखियो। बेवहाय नों बहा थांनानै सेल्फि फट' लानो जेरावबो डिसिप्लिन आरो मोजाङै, आरो बेनि थाखायनो आंनि थाखायब्ला। लायै माने बेबायदि आब्रुथिखौ नुनानै आंनि थाखायबा मोजां मोनो आरोखि। स' लोगोफोर, दिनैनि जोंनि जि प्रग्राम जे जोंनि पिकनिक जाफैनाय बे बेखिनियासै। स' लोगोफोर, नोंथांमोना नुफाबाय आंनि भिडिअनि गेजेरजों, नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो सोरबा फैनो गोसोब्ला फैदो रांसाफारा, गवालपारा डिस्ट्रिक्ट, नोंथांमोना नायफैनो हासिगोन। बाय लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो फैनानै थाबाय।